प्रेक्टिसफोरखौ खुलुमबाय गिबियावनो दिनै बेयावहाय बयखौबो लोगो मोननानै बिराद मोजां मोनदों जेब्ला दा सुप्रजितआ फन खालामनानै लेंहरदोंमोन जों बिदि आंनि गोसोनि गोदेराव माबानि 25 बोसोर माबा फालिनो नागिरदों होननानै अब्ला जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो ओमफ्राय बेयाव सोर सोर फैगोन होननानै आंबो सोंहरनाय जादों ओमफ्राय बयखौबो फैगोन होननायखाय आंबो दिनै नुजाफैबाय आरो जयैनो रंजाबायबो बयखौबो लोगो मोनबाय मोजां मोनदों आरो सावथुन मुलुगाव नोंथांमोनखौ बारा नुबांनाय जालिया माबा मोनसे बेस्थ' दं नामा नोंथांमोना बेस्थ'आ बिदिनो हाबा जाबाय रायजो जाबायना गथ' गथाय ओमफ्राय लेंहरो प्रग्रामफोराव लेंहरनाया खिन्थु जों टाइम होनो हाया आरो गोबां समावहाय टाइम मिलायनो थाखाय जों नुजाहैनो हाया लोगोसे आं मोनसे फिसा जबबो मावो नालाय बेनि थाखाय टाइम होनो हाया आरो जाहोना एबा सावथुन मुलुगाव फैफिननाय एबा ओंखारनायनि जिहेथु साननाय माबायदि दङ दा इयुन समाव इयुनाव टाइम मिलायबा ओंखारगोन बिराद मोजां मोनखायो गारनो हाखाया आरो सावथुन मुलुग नोंथांनि एड्रेस आरो दा नोंथाङा बबेयाव हाबा जादों आंथ' माबा गसाइगावनिमोन गसाइगावनिफ्राय आइनि न'आ गसाइगाव बिमा बिफानि न'आ ओमफ्राय आं हाबा जादों दामखल सिमलागुरियाव चिरां डिस्ट्रिक्ट खुब खम समनि गेजेराव पपुलार जादों बर' सावथुन मुलुगाव बेसेबांसो नोंथाङा एलबाम सावथुनाव फाव खालामगासिनो गोबाङानो जाबाय आं हिसाब खालामनाय जायाखै दा बुंथ'नो हानाय नंलादां आङो 15-20तासोनि बारबाय खोमा आरो एसे फिल्मफोरावबो खालामनाय जादों आंनि गोसोनि गोदैराव बेयाव मा गानजों मोसायो आंनि गोसोआ मानोबा नोंखौल' नांगौ हिर' जयफुर ब्रह्म बिथाङानो करिय'ग्राफारबोमोन बे टाइमाव माबायदि मोनदों नोङो शुटिं बे टाइमावथ' बिराद मोजां मोनखायो जों गानखौ जों ओरैनोबाबो बिराद स्टेज प्रग्राम खालामखायोमोन ओरै हारिमु आफाद ओरै जोंनि साहित्य सभा जेरावखि जाया जों प्रग्राम खालामखानाय जायोमोन नालाय ओमफ्राय जों मिउजिक माबाखौ बिराद मोजां मोनखायो आरो ओमफ्राय बिदिनो ज' रायलायलायनानै बिदि एलबाम खालामगोन नामा होननानै आदामोनहाबो लिंनाय मानायावहाय जोङो ज' ओंखारनाय जादों आरो बिदि क्लास 10 समानानो सानि बिलोङो बे खुलुमबाय बे सत्रजित नार्जारि प्रडाक्सनावनो बानायनाय सेकेन्ड एलबामनि नामा बे एलबाममोन सागे बेवहाय आं सिस्टारनि बिलोगो टाइटेल सं खालामदोंमोन आरो आंथ' बे लाइनाव एसां माबा गैया तथापियाव माने लिंहरनाय हिसाबै नुजाफैबाय सबखौबो लोगो मोननानै मोजां मोनबाय बेनो जाहाथे जोंनि बर' हारिमुवा दावखोलांनो हायो बेखौनो आं हप खालामो थेंक इउ मेगनाव नोजोराव बे एक्सुवेलि आंनि गोसोनि गिदिराव गैया बे सिस्टारनि बिलोआव दंमोन आरो सिक्किमाव जादोंमोन माबायदि एक्सपिरियेन्स थाया बे समाव एक्सपिरियेन्सआथ'